नङाबा जों उल्था फरेस्टखौ दाय हमनाय जागोन दा जेनेबा बेथ' फरेस्ट भिलेज नङा ने रेभिनिउ औ आच्छा ओइ लावदुमल'खा नै दाखालाय दाखात दावखोलांबाय थांबा ओमफ्राय नैबेनो आदैया जादों जाहैबाय बे गामिनिनो गावबुरा ओमफ्राय मानसिया नैबेयावनो उन्दुदोंमोन दै नै फारलेङा दा जिफोरखौहाय बोखारनाय जाबाय ओमफ्राय जि जायगायाव मानसि नुदों बेयावसो बोफ्लंखादों आरोना ओमफ्राय आदै मा फोरमायनो जेनेबा आङो फरेस्ट बिफाननो फन हरदोंमोन खिन्थु फनखौ हमाखै आरो ओमफ्राय जेनेबा फैजानो लुबैदोंमोन प्रटेकसन खालामफैजानो लुबैयोना 2-1.5 घन्टासो जादों हांख्रायबाय थादोंमोन बे न'आवनो गिदिं थाबाय थाखादों एकदम बोफायबाय थादों खुनुरुखुमसो बहायदों ओमफ्राय दा मानसिया खोमो मथै बासायबाय दा बुहुद रिस्कि आरोना नै गथ' सिफायलांबाय आरो न' बां आरो नैबे आंनि उसुंनि खोलाजों नैबेयावबो सिफायनानै माइरं बस्थानै न' बां बोफायलांबाय लेथेर फेथेर दा जेनेबा हांख्रायनायावहाय हांख्रायहरजानायावहाय फैजानो लुबैयो आरो लकेल फरेस्ट स्टाफफ्रा जुदि फैयाब्ला माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन रायजोयैनो गावबुरा आरो सहाय लानानै गामि दरथाम दरब्रैजों आच्छा दा जेनेबा प्रटेकसन खालामफैनो फैनांगौ ने लिंहरब्ला रोखायै बुंखानाय जाबाय नङाबा जों उल्था फरेस्टखौ दाय हमनाय जागोन जोंनि माबाया मानसिया बा न' बाङा नस्थ' जाबाय थायोब्ला मानसिया जुदि हत्या जायोब्ला गोमालाङोब्ला खिन्थु जोङो फरेस्ट बिफाननि दायखौ नारसिननाय जागोन बेनि गोसोखौ दा जेनेबा बेथ' फरेस्ट भिलेज नङा ने रेभिनिउ औ आच्छा फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय भिडिअआ एसे लेट जाबाय आङो हगारनाया ओमफ्राय ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दिनै थांनाय हरावहाय मैदेरा फैनानै ओरैबायदि उफुद्रुद आरोना गामियावहाय मानो होनना बुङोब्ला मैदेराखौहाय फैयोब्ला बे ओनसोलनि खाथि खालानिया मालाबाबो उन्दुनानै दाथाखा ओरैबायदि हुसियारै थाखा आरोना ओरैबायदि स्ट्रिक्ट हुसियारै थाखा मानो होनना बुङोब्ला मैदेरा न' हाबनानैसो ओरैबायदि न'खौ गाग्लुंलाबायो आरोना ओमफ्राय एक्सुवेलि जोंबो होखादोंमोन होनाया मैदेरा 8:30 टाइमावनो फैदों ओमफ्राय जों होयै 12:30 जादों आरोना हरनि ओमफ्राय बेबायदिनो मोनसे थालिर बागानाव हाबनानै जाबाय थादों ओमफ्राय बेजों लोगोसे बे थालिर बागाननिफ्राय फैनानै फुरा न' अपारेसन खालामदों आरोना मैदेरा ओमफ्राय न' गाग्लुङो ओमफ्राय बेबायदिनो बाख्रि नारखुयो उन्दुग्रा न'खौ बोफ्लङो ओरैबायदि स्ट्रिक्ट होनोनो हाखाया आरोखि मानसिया न'आव थानानैसो होनो गोनां दा ओमफ्राय मैदेरा फैयो न'आवसो फैनानैहाय न'फोरखौहाय नाग्लुंफैयो आरोखि ना दा बुहुद ओरैबायदि सिन्था खालामनो गोनां ओमफ्राय बुहुद रिस्कि जोङो मानसि गथ' गथाय लानानैहाय न'आव उन्दुयो ओमफ्राय मैदेरा बेबायदि नाग्लुंफैयोब्ला बुहुद रिस्कि बाहायग' गोनां दिनैनि दिनावहाय मानसिया जेबो जायाखिसै बेनो जथेस्थ' थेवबो गोबांथार न' बां नाग्लुंनानै थांनाय जाहैबाय आङो भिडिअनि गेजेरजोंहाय आं देखायलांगासिनो दङ दा नायदो नै मैदेरनि आखला मा खालामलांखो ओरैबायदि नै फुरा माइरंबाबोजों माबाबोजों खालामजोब्बाय आरोना नै एकदमबारे रिखि थिखि लाना खारदोंमोन बेलाय नै हायाव फुरा बे माइरं गोजा आरो नै दे ओमफ्राय नै बेबायदि आरो फुरा ओंखाम संग्राखौ बिदि खालामजोब्बाय नै ओमफ्राय नोंसोरलाय अबावथो दंमोन बारियाव खारनानै थाहैदों बारियाव हरनि खयथासोआव जादों बेयो दुइथासो जादोंमोन ने मा ओमफ्राय फन हरदोंमोन फरेस्टनो फन हमाखै बेनोथ' दा बेनो आरो माने फरेस्टनावबो फन हरदोंमोननो ओमफ्राय फैस्लाबाखै ओमफ्राय आदानिखौबोथ' थांनाय बोसोराव ने खान्थाल बिफां गाखोलायनाया नुवा फोल्ला फोथा खोमो मथैसो बासिदों दा ओरैबायदि मैदेरा देन्जार खारा मा न'खरनि गारजेना नै बेनोमोन ओमफ्राय नों मै दंमोन मैदेर फैबा न'आवनो दंमोन ओमफ्राय खारग'नो हाबाय खारनो हाबाय गथ' गथाय लानानै खारबाय ओरैबायदि देन्जारखा आरो मैदेरा ओमफ्राय आं बैयावनिखौ दिन्थिनोसै लादो आगानानै बेनो नै फुरा गोगोमखा आरोना नै अबे बे नै फुरा आरो न'आवसो फैखायो नै होमब्ला मा ओरैबायदि साननो गोनांखा दा माने नै न'आ बेनो ओमफ्राय न'आवनो फैखाबाय दा
नैबे फुरा बाख्रिमोन बाख्रिनि माबाफ्रा साफा जाजोब्बाय आरोना नै ओरैबायदि आरोखि डेन्जार नै आगान गोजा न'खौसो सौखुबायखायो नै ओरैबायदि फाग्लासो मैदेराबो मैदेर ओरैबायदि गिदिरखा जोंनो होखादों खमसे खम हरनि 9टा 8:30 बिदिफोरनिफ्रायनो जों होगासिनो होनानै 12:30 1टासिम जों होदों ओमफ्राय थालिर बारिनिफ्रायनो ओंखाराखै आरो मैदेरा दा फुरा नै बेयावनो बेसेबांबा गोबाव आक्रमन खालामखादों आरो बियो नै बेयाव थानानै सौखुदों आरो सौखुदों नै साफा आरोना न'खौ नै बेबायदि आरोखि थारमाने बे मैदेरा न'सो फैखायो आरो मासेल' बुहुत गिदिर ओमफ्राय मैदेरालाय बुहुत फैयो ओमफ्राय खिन्थु बबे मैदेरा बेबायदि नारखुयो माने बुंजोबनो हाया आरोना गासिबो न'सो बेरायो मैदेरानो ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेखौहाय माने मैदेरा गाखुवाखै आरोना बेखौ माने राउन्ड गिदिंजोबदों आरो ओमफ्राय मा बिमा बिसरि ओमफ्राय बेखौहाय बेखौ गाखुनाय जायाखै आरो मैदेरा ओमफ्राय नैबे जाबाय आंनि गाज्रि गोफोन दानगारग्रा बान दानगारग्रा बेखौबो दाङाखै नैबे ना दा नैबेबायदि आरो ओमफ्राय नै आं देखायनोसै दे नैबे फुरा नैबे मैदेर आगान गोजा आरो नै मोजां नुवाखिसै जानांगौ केमेरायाव बेखौ गिदिंजोबदों आरो नै बेलाय गोदोजोबदों नै दा बेबायदि आरो ओमफ्राय नै बेबायदि बेलाय नै ओरै फुरा गिदिंखादों आगाना नै गोदोजोबखानायखा गोगोमखा मैदेराबो दा बेखौ जेबो आवलायाखै आरो दा बेजों लोगोसे खैला मैला BCDCनि मानगोनां चेयारमेन दंफैयो नै दा आं बिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन ओमफ्राय नैबे आदैयाथ' न' बिगोमा जाहैबाय ओमफ्राय जेनेबा बेयाव मा उद्देश्य लानानै फैदों बेखौहाय फंनैसो मिथिबावनो थाखाय खावलायनाय थाबाय गिबियाव बे समाव SK ब्लग इउटुब चेनेल बिथांनिसिम खैला मैला BCDCनि मासिगिरि जानानै बे समाव बिथांनिसिम साबायखरखौ जासिगोरबाय दायो जोङो खैला मैला BCDCनि सिङाव थानाय 1 नं नन्थिबारि गामियाव दंफैयो बियो रेभिनिउ भिलेज दा दिनै मोनानि थांनाय हराव उपेन गयारि बिथांनि न'खौ लोगोसे बिनि एसे खोलाहा रनेन नार्जारि बे बिथांमोननि न'खौ दिनै थांनाय हराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै लुटपाट खालामफैदों नैबे उपेन गयारि बिथांनि न'खौ लोगोसे आरो बाख्रिखौ थेर बेथेर खालामनानै गालाङो नाथाय बिथांनिया बाख्रियाव माइआ गैथ'लामोन बिथाङा जोंनो फोरमायदों जाखिनि माइ दङ बेखौ माइरं सौनानै दोनजोब्बायमोन मैदेरा बाख्रियाव माइखौ मोनजायैलाय आरो नैबे उन्दुग्रा न'खौबो खोरखिजों साइड मोननैजों बियो बफ्लंनानै गालांदों आसा जानो हागौ माने बेवहाय ओंखाम संग्रा न' बेवहाय संख्रि बानलुफोर बा माबा मोनसे मोनजागोन साननानै बियो मैदेरा बेबायदि न'खौ सिफायदों होननानै जों साननानै लानो हायो दा आरो बेजों लोगोसेनो नैबे खोलानि रनेन नार्जारि होननायनि न'खौ बिथांनि न'आवबो थांनानै ओंखाम संग्रा न'खौ थेर बेथेर खालामदों बे न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मैदेरा माने 1-1.5 घन्टासो होसोयावबो थांनो नागिराखैमोन होननानै फोरमायदों दायो बेबायदि लुटपाट खालामजानाय हिसाबै जोंनो फोरमायदों बिथांमोना खैला मैला फरेस्ट भिलेज जे जोंनिया आमटेका खैला मैला फरेस्ट रेन्ज अफिस दङ बिनि जे फरेस्टनि जे दैदेनगिरि बिथांमोननो हरनि समाव फन हरदोंमोन होननानै फोरमायदों नाथाय बिथांमोना बिसिम सफैनो हायाखै बिथांमोननि न'सिम बिथांमोना मा खारनाव सफैनो हायाखै बेयो बिथांमोननि खोथासै जों आसा खालामदों BCDCनि मासिगिरि जानानै जोंनि खैला मैला आमटेका रेन्जनि साखाथियावनो जानाय हिसाबै जाहाथे बिथांमोनाबो बिथांमोननि जे अबस्थाखौ जाहाथे नायफैयो आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना मा राहा लानो हायो न'खरनिया खावलायनाय बादि जोंबो बेखौनो सानदों जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायफैनानै माबाफोर जुदि बे खहा जानायनि बिनिमय अनसुंथाइफोर होनो हानाय अबस्थाफोर दङबा बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ मावफैयो आङो बेखिनि बाथ्राखौ
बुंनानै आसा खालामनाय थाबाय। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय।